गिबियाव नोंथांखौ आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आङो आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ आरो बेबायदिनो आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। बेबायदि जों इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थागोन आरो जों गावखौ बाख्नायबाय थानो हागोन होननानै आङो मिजिंथियो। नोंथाङा आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों सरासनस्रायै मिथिनो गोनां माखासे गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो आरो नोंथाङा मिथिलांबायबो थागोन। दिनैबो आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों गोदान आयदा मिथिनाय लाबोनो नागिरदों जाहैबाय। नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय था, आं नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। दिनैनि सावरायनो गोनां आयदाया जाहैबाय मानसिया मानो बेमाराव गोग्लैनो गोनां जाखो, मानसिया मानो दुखु दाहा खैफोद आफोदाव गोग्लैनो गोनां जाखो, मानसिया मानो थैनो गोनां जाखो। इसोरा मानसिखौ दुखु दाहा खैफोद आफोदाव खोख्लैनो, बेमार आजारफोराव खोख्लैनो, मानसिखौ फुथारनो, मानसिखौ फोथैनो, थैनांनो गोनां खालामनो इसोरा सोरजिदोंमोन नामा? इसोर जालायनानै बिनियाव साननो हानाय हनो हानाय गोहो गैयामोन नामा दि मानसिनियाव दुखु दाहा खैफोद आफोदा थायोब्ला बियो मोजां जानाय नङा होननानै बियो साननो रोङाखैमोन नामा मानसिखौ जेब्ला समाव सोरजिदोंमोन? मानोना दिनै मानसिनि लाइफआव दुखु दाहा खैफोद आफोदा अराय सम जोंनियाव थाबाय थायो। मानसिया माब्लाबा दसे समनि थाखायल' गोजोनाव गोग्लैयो, मानसिनियाव माब्लाबा दसे समनि थाखायल' गोजोन सफैयो। बिनि उनावनो मोनसेनि उनाव गुबुन मोनसे जेंनायानो सफैबाय थायो। मानसिनि जिबनाव माब्लाबाबो गोजोन होनायानो गैया। मानसिया बेबायदिनो बेमार आजारजों खैफोद आफोद मोगा मोगि जानानै बेबायदिनो थैनो गोनां जायो। बेबायदिनो मानसिनि जिबनाव गोबां दुखु खस्थ' जोनोम जाजेननायनिफ्राय थैजासिम बियो सैसोनो गोनां जायो। जे इसोरा बेखौ मिथि मोनाखैमोन नामा जेब्ला समाव बियो सोरजिदोंमोन, जे मानसिनियाव बेबायदि दुखु आफोद खैफोद आफोद बिपदफोरखौ हरोब्ला बियो थिग जानाय नङा होननानै बेफोरखौ बियो भाबिनो रोङाखैमोन नामा? बे समाव जोङो इसोरनि मानसि सोरजिजेननायनि बाथ्राखौ जोङो एसे सावरायनि। नाम्बार 1आव जों मानसिनि सायाव इसोरा मा थांखि लानानै जोंखौ सोरजिदोंमोन, मा थांखि लानानै बियो जोंखौ दादोंमोन, जों बेखौ नायनि। जेनेसिस एबा जागायजेननायनि 7:22 जोङो नायनि। अब्ला इसोरा होनबाय, जोङो गावनि मुर्तिनि महरनि मानसि दानि, बिसोर सागोरनि नाफोर, आकाशनि दाउफोर, मोसौ मोसाफोर, गासै पृथिबि आरो पृथिबियाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव एखथियार गोनां जाथों। आरो इसोरा गावनि मुर्तिनि महरनि मानसि दादों। इसोरनि मुर्ति बादिनो बियो बिखौ दादों। बियो बिसोरखौ हौवा आरो हिनजाव दादों। आरो इसोरा बिसोरखौ बोर होनानै होनबाय, नोंसोर गोबां बिसाफोर जानानै एरलांदो आरो पृथिबिखौ बुंफबहोदो आरो बेखौ सासन खालामदो आरो सागोर नाफोर, आकाशनि दाउफोर आरो पृथिबियाव मानबायग्रा जुनार मानिनि सायाव एखथियार गोनां जादो। बे बाइबेल सिरिखौ जों फरायनायाव मिथिनो मोनदों जे जों मानसिखौ इसोरा 6 दिनाव दादों। 6 दिनाव बियो सानसेनिफ्राय लानानै बियो 6 दिनसिम खामानि मावदों। 6 दिनसिम ओरैबायदि खामानि मावदों, बियो सोरजिदों। बेबायदिनो बुहुमाव थानाय गासैखौबो बियो सोरजिदों। आरो बेबायदिनो जिब जुनार, ना, दाउमा दाउसा बेफोर गासैखौबो बियो सोरजिदों। बियो माजों सोरजिदों? गावनि रावजोंनो बियो सोरजिदों। माने खुगाजोंनो बियो बुङै माने रावजोंनो बुङै बियो सोरजिजोबदों गासैखौबो। आरो बेबायदिनो बे सोरजिनाय गासैखौबो सोरजिखांजोबनानै उनाव जेब्ला 6 सान जायो, अब्ला बेवहाय मोनसे स्पेसियेल मोनसे टाइम लादों। बियो मा टाइम? जे बेहाय 6 दिनाव आं मोनसे क्रिसार्स आङो सोरजिगोन। जाय क्रिसार्सआ जे सिगाङाव सोरजिबोबाय, जे दाउमा दाउसा, जिब जुनार, एम्फौ एनला, ना, बेबायदिनो गुबुन सोरजिथाय, बे सिगाङाव सोरजिबोनाय गासैखौ बिसोरो जोथोन लायो। जे 6 दिनाव सोरजिनाय क्रिसार्सआ जे बेफोर सिगांनि सोरजिनायफोरखौ जोथोन लानो थाखाय जे मानसिखौ सोरजिदोंमोन। दा बेखौ ओरैबायदि स्पेसियेलि बियो सोरजिदोंमोन जे सिगांनिखौ रावजोंनो सोरजिदोंमोन, नाथाय बे 6 दिनाव सोरजिनाय जे क्रिसार्स, बे क्रिसार्सखौ बियो मा खालामदों? गावनि आखाइजोंनो
गावनि आखाइजों बियो हानि हाद्रिखौ लानानै बियो मुर्ति दादों। हानि हाद्रिखौ लानानै बियो मुर्ति दादों। मुर्ति दानानै बियो गावनि गोथां हांखौ सुना होनानै बियो गोथां जादों आरो बेबायदिनो मानसिखौ दादों। मानसिखौ सोरजिनाय, मानसिखौ क्रिएट खालामनाया बियो आलादा रोखोमनि गुबुन सोरजिनायनिख्रुइ, सिगांनि सोरजिनायफोरनिख्रुइ मानसिखौ सोरजिनाया जाहैबाय आलादा रोखोमनि। बेखौ स्पिसियेलि सोरजिदों। स्पिसियेलि ओरैबायदि स्पिसियेलि सोरजिदों, माने बियो मोनसे स्पिसियेल क्रिसार मानसिया। बेनिखायनो बियो बे हानि हाद्रिखौ आखाइजों गावनि इमेजनि, गावनि सायानि, गावनि मुर्तिनि महरनि बियो मानसिखौ दादों। दानानै बेखौ गावनि खुगानि गोथां हांखौ गन्थङाव सुना होनानै मानसिखौ गोथां बानायदों। बेबायदि बियो सोरजिदों। आरो बे मानसिफोरखौ इसोरा 6 दिननि सिगाङाव जिखिनि क्रिसार्सफोरखौ बियो सोरजिबाय, बे क्रिसार्सफोरनि सायाव एक्टियार गोनां खालामदों आरो मानसिखौ बे क्रिसार्सखौ जोथोन लानो थाखाय जे मानसिनो एक्टियार होदों, बे मानसिनियाव गुबुन क्रिसार्सफोरखौ डमिनेट खालामनो हानाय एक्टियार दं, पावार दं। दिनै संसाराव नोङो नाय, नोंथाङा नाय, जोङो नाय, साननानै एसे जे गोबां गिदिर गिदिर जिब जुनार बायदि रोखोमनि बेबायदिनो सोमोनांथाव जिब जिबिफोर इसोरा सोरजिदों। नाथाय बेफोर गासैनिख्रुइ पावारफुलसिना जाहैबाय मानसिया गासैखौबो सानदांनानै हदांनानै, मानसिनि ब्रेनजों गासैखौबो सानदांनानै हदांनानै बेफोर गासै इसोरा सोरजिनायफोरनि सायाव मानसिया डमिनेट खालामनो हायो। गुबुन क्रिसार्सफोरखौ बेंदिंनो थाखाय मानसिखौ सोरजिनाय जादोंमोन। आरो बेबायदिनो जागायजेननायनिनो जेनेसिसनिनो 1 बालाबनि 30 सिरिखौ जों फरायनि। आरो इसोरा गाव दानाय गासैखौबो नायनानै मोजांथार नुदों आरो सान हाबनानै फुं जानायखाय 6नि दिन जाबाय। जे मानसिखौ सोरजिनायनि बाथ्राखौ, जे 6नि दिननि बाथ्रा आं दहाय बुंबोखाबाय, जे इसोरा गाव सोरजिनायफोरखौ नायनानै बियो मोजां नुदों जाहैबाय। जे मोजांथार नुदों, मोजांल' बुङाखै, मोजांथार नुदों। मोजांथार होननाय लोगो लोगो जों मिथिखाबाय जे बियो नुनायावबो मोजां जागोन, नायनायावबो समायनाथार जागोन आरो बेबायदिनो गाव सोरजिनाया देहा फाथिखै सोब साइडखै बियो मोजां जागोन। बेनिखायनो बेखौ गाव सोरजिनायखौ, गाव दानायखौ मोजांथार नुदों होननानै इसोरा बुंदों। बे मोजांथाराव फिथोरिया माखासे बाथ्राफोर हाबनानै दङ। मोजांथार होननाय लोगो लोगो बेहाय गाबनाय गैया, बेहाय सानाय गैया, बेहाय दुखु गैया, बेहाय सैसोनांनाय गैया, बेहाय हांमा सुरनाय गैया। बेहाय मोजांथाराव बेफोर गासैबो गैफाया। जोङो बाइबेल सिरि मोनसे फरायनानै नायबावनि, जे जागायजेननायनिनो 1 बालाबनि 29 सिरिनिफ्राय गाहायखै फरायलांगोन। आरो इसोरा होनबाय, नाय, पृथिबियाव फिथाइ थायग्रा गासै मैगंफोर आरो बेगर गोनां फिथाइ थायग्रा बिफांफोर मानिखौ आं नोंसोरनो होनाय जाबाय। नोंसोरो बेफोरखौ जानो मोनगोन। आरो हाग्रानि जुनारफोर, आकाशनि दाउफोर आरो हायाव मानबायग्रा जुनारफोर मानिनो बिसोरनो जाहोनो थाखाय आं गोथां मैगंफोरखौ होनाय जाबाय। अब्ला बिब्दिनो जाबाय। आरो इसोरा दानाय गासैखौबो नायनानै मोजांथार नुदों। बे सिरिनि गेजेरजों जों मिथिनो हाबाय जे जों मानसिखौ सोरजिखांनायनि उनाव बियो जोंखौ मोजां नुदों आरो मोजां नुनायखाय आरो बेबायदिनो मानसिनि थांना थानो थाखाय बियो फिथाइ थायग्रा बिफांफोर बियो सोरजिनानै जोंनो होबाय। जे बे फिथाइ सामथाइफोरखौ जानानै जों मानसिया थांनानै थानांगौ। आरो बेबायदिनो गुबुन फारसेखै जे जिब जुनारफोरनो, जे सोरजिजानाय जिब जुनारफोरनो बियो जानो थाखाय मैगंफोर सोरजिदों, गोथां मैगं थाइगंफोर बियो सोरजिदों होननानै बियो जों बाइबेलनि गेजेरजों फरायनानै रोखायै जोङो मोननो हाबाय। बेबायदिनो मानसिया इसोर सोरजिनाय फिथाइ सामथाइफोरखौ जानानै थांनानै थाबोबाय थाबाय। इसोर सोरजिनाय फिथाइ सामथाइफोरखौ जानानै मानसिया थांनानै थाबोबाय। आरो बेबायदिनो जे जिब जुनारफ्रा
गोथां जिउ गोनां जिब जुनारफोरा बिसोरबो जे इसोर सोरजिनाय जे मैगं थाइगंफोरखौ जानानै बिसोरबो जिउखौ दैदेनबोगासिनो दङ। दा बेवहाय जोङो ओरैबायदि जोङो खोनानो मोनबाय थायो जे बै समाव जे जिब जुनारफोरजों गिख्रांथाव जुनारफोरजों आरो बेबायदिनो मानसिजों जेबो सुथुर गैया, बिसोरो थालायलायनो हायो, जमायैनो बिसोरो थालायलायनो हायो, गेलेलायनो हायो, जेबो सुथुर गैया। मानोना जानायाबो जे मानसिया जुनारफोरखौ बुथारनानै आरिनानै बेबायदि जाया, जुनाराबो मानसिखौ बेबायदि बुथारनानै जाया। बेबायदि आक्रमन होननाय बे समाव आक्रमन होननाय बे बुस्थुआ बै समाव गैयामोन। बेबायदिनो गावजों गाव बुथारलायनाय गैया। बेबायदिनो इसोरा जिखौ होनानै दोनदों जानो थाखाय बेखौ बिसोरो जानानै थांनानै थायो। आरो मानसियाबो जि फिथाइ सामथाइखौ होदों बेबायदिनो इसोर होनाय फिथाइ सामथाइखौ जानानै थायो। जिब जुनाराबो जे मैगं थाइगं होदों बे मैगं थाइगंफोरखौ जानानै थांनानै थायो। बेखौ खोनायोब्ला मिनिथावना मोननो हागौ जे जिब जुनारफोरा मैगं जानानै थांना थानाय बाथ्राखौ जुदि खोनायोब्ला जे मिनिथावना मोननो हागौ। दा बे खोथाया जाहैबाय जे बाइबेलनि खोथा, जे शास्त्रनि खोथा, बियो सैथो। जिखिनि लिरनाय बाइबेलाव बियो गासैबो सैथो, बियो मालाबाबो मिसा नङा, जे बियो सैथो। बै समाव रावबो जिब जुनारनि मानसिनि बेबायदि सुथुर नङामोन। बिसोरो इसोरा जिखौ जगार खालामनानै होखादों, जेरै मानसिनि थाखाय फिथाइ सामथाइ, जिब जुनारनि थाखाय मैगं थाइगं, बेफोरखौ जगार खालामनानै होदों, बेखौनो जानानै थांनानै थायोमोन। बे समाव मानसिया जेबो जिंगासिनांगौ गैया। बे समाव मानसिया जेबो खामानि मावनो गोनां गैया। मानोना इसोरानो जगार होखानायमोन। मानोना इसोरानो गासैनि नांगौ जगारखौ होखाजोबनायमोन। बिनिखायनो मानसिनियाव जेबो साननांगौ बाथ्रा गैया, मानसिनियाव जेबो मावनो दांनो गोनां खामानि गैया। बेबायदि बिन्दास मानसिया, इसोरनि सोरजिनाय मानसिया बिन्दासमोन। बिनिखायनो बै समाव जे बेमार आजारबो गैया, सैसोनायबो गैया, टेनसनबो गैया, गाबनायबो गैया, सानाय सुनायबो गैया, बेमार आजारबो जेबो गैयामोन। मानसिया उदांमोन, जेबो जिंगा सिनांगौनि बाथ्रा गैयामोन। बेमार आजाराबो गैयामोन। नाथाय बियो माब्लानिफ्राय जाखो? मानसिनियाव सैसोनाय, मानसियाव बेमार जानाय, मानसिनियाव सानाय, मानसिया थैनाय, मानसिया बेबायदिनो जिंगा सिनांनाय, बेफोर गासै सातजाला दुखु खस्थ'फ्रा माब्लानिफ्राय फैखो? आङो बे समाव पइन्ट हिसाबै मख'नो नागिरदों जे अरिजिन अफ डिजिज। बेनि नाम्बार पइन्ट आं दहाय मोनसे नाम्बार 1 पइन्टआव होबोबाय जे दा अरिजिनेल गड्स गोल फर मेन, बेबायदि आङो होबोबाय। दानिया नै नाम्बाराव जे अरिजिन अफ डिजिज, जागायजेननायनि 2:16 सिरिनिफ्राय 17 सिरिसिम जोङो फरायब्लाथाय बेबायदि मोननो हायो। आरो फोरबो इसोरा आदमनो बेबायदि हुकुम होदों, नोंसोरो बारिनि बिफां मानिनि फिथाइफोरखौ गावनि इस्सा बादि जानो हागोन, नाथाय गाहाम आरो हामाखौ सिनायहोग्रा बिफांनि फिथाइखौ नोङो जानो नाङा। मानोना जे दिनाव नोङो बिखौ जागोन, बे दिनावनो नोङो थैनो गोनां जागोन। जे बियो बुंदों जे आदम बिसोरनि सिगाङाव, आदम हवा बिसोरनि सिगाङाव, जे आदमनि सिगाङाव बुंदों जे नोंसोरो बारिनि फिथाइखौ नोंसोरो जानो हागोन, नाथाय नै बिखैजाय जे नै बेयाव जे फांसे बिफां दङ, बिनि फिथाइखौ नोंसोरो दाजा। बे फिथाइखौ जि दिनाव नोंसोरो जागोन, बे दिनावनो नोंसोरो थैगोन। आरो बे फिथाइया जाहैबाय जे गाहाम आरो गाज्रि, मोजां आरो गाज्रि, बेखौ सिनायहोनो हाग्रा बेयो मोनसे फिथाइमोन। बे जाथोसे बिफांनि फिथाइमोन। आरो बिखौ जायोब्ला जे थैनो गोनां जायो, बियो जाहैबाय फांसे बेबायदि बारियाव इसोरा सोरजिनानै दोनदोंमोन। जाय बिफांनि फिथाइया जे गाहाम आरो गाज्रिखौ सिनायहोनो हायो जायोब्ला, आरो जाय बिफांनि फिथाइखौ जायोब्ला मानसिया थैयो, बे बिफां दंमोन। नाथाय बेखौ आदम आरो हवाखौ जे जानो बादा होनाय जादोंमोन, नाथाय मानसिया बिखौ मानियासै। बे फार्स्ट सोरजि जाजेननाय मानसिया जे इसोरनि बादा होनायखौ मानियासै, जे मोदायनि थिननायाव, सैताननि थिननायाव हवाया
फार्स्ट खानानै बेखौ जाजेननायसै आरो गावनि हौवानोबो बियो जाहोनायसै। बेबायदिनो मानसिया इसोरनि जे बादा बे बादाखौ बारसिबाय। बारसिनाय लोगो लोगो मा जानायसै जे बियो थैनो गोनां जानायसै। माबायदि जे इसोरा बुंदोंमोन जे बिखौ जायोब्ला थैगोन आरो मोजां गाज्रिखौ नोंसोरो सिनायनो हाग्रा जागोन होननानै बुंदोंमोन। बेबायदिनो मानसिया थारैनो थैनायाव फैबाय। थैनायाव फैबाय माने जे थैनायजों लोगोसे मानसिया बोरैहाय थैयो? मानसिया बोरैहाय थैयो? माबा मोनसे जानानैथ' थैनांगोन, माबा मोनसे जाहोनजों बियो थैनांगोन। बेजों लोगोसेनो मा फैनायसै? फार्स्ट टाइम मानसिनि थैनायनि मोनसे इसारा मानसिनियाव फैबाय। फार्स्ट टाइम थैनायनि बाथ्राया मानसिनियाव फैबाय। फार्स्ट टाइम थैनायजों लोगोसे बेमार आजार बायदिसिना सातजाला दुखु खैफोद आफोदा बेवहाय फैजेनबाय। बेनिफ्रायनो जे मानसिनियाव डिजेस स्टार्ट जाजेनदों। मानसिनियाव सैसोनाय, सानाय सुनाय, जिंगासिनाय, मानसिनियाव टेनसन, मानसिनियाव बेबायदिनो सातजाला दुखु खस्थ'आ बै थैनायनि इसारानिफ्रायनो जे मानसिया बेखौ जायोब्ला थैगोन होननायनिफ्रायनो मानसिनियाव बेफोर गासै फैनायसै। दायो जों मिथिनो मोनबाय जे मानसिखौ माया थैनायाव लाबोखो? मानसिनि डिसअबिडियेन्ट टु गड बियो थैनायाव लाबोबाय। बे थैनायनि थाखाय मानसिया गोबां रोखोमै बियो लोमजानाय साजानाय, बियो सिकनेसफोरजों थैनांगोन, बियो बेबायदिनो सहायनांगोन दुखु खस्थ' सैसोनाय, बेबायदि सहायनांगोन। बेबायदिनो मानसिया थैनांगोन। फार्स्ट टाइम बेबायदिनो मानसिनियाव सैसोनाय, गाबनाय, टेनसन, मानसिनियाव बेबायदिनो जिंगासिनाय बेफोर गासै आरो मानसिनियाव थैनाय बेफोर गासैबो फैफाजोबनायसै। जे आङो बाइबेल सिरिखौ फरायजोबनो सानासै, आङो गोख्रै बुंलांनो नागिरदों। बाइबेल सिरिया जाहैबाय जेनेसिसनि 3:22निफ्राय 24सिम फरायबा जोङो मोननो हागोन जे मानसिया बे फिथाइखौ जानायनि थाखाय जे इसोरनि बादि मोजां गाज्रि सिनायनानै गावनो सोलिनो हानाय जाबाय होननानै इसोरा बिसोरखौ इसोरा बुंदों जे मानसिया बे बिफांनि फिथाइखौ जानायनि थाखाय जे बिसोरो मोजां गाज्रिखौ सिनायनो हानाय जाबाय आरो बिनिखायनो बिसोरो बे हायावनो जे गाव जि हानिफ्राय गावखौ लानाय जादोंमोन बे हायावनो बिसोरो खस्थ' खालामनानै आबाद मावनानै जाथोंसै होननानै इसोरा बुंदों। आरो बिनि उनाव जे बे बागाननिफ्राय बे मानसिखौ बाहेराव होखारहरनाय जादों। बे बागाननिफ्राय बिसोरखौ बाहेराव होखारहरनाय जादों आरो बे बागानाव गोथांनि बिफां दंमोन। बे गोथांनि बिफांखौ जानानैनो बिसोरो थैनो रोङाजासे थांनानै थायोमोन। नाथाय जेब्ला बिसोरखौ बे बागाननि गोथांनि बिफां बारिनिफ्राय जेब्ला होखारहरो अब्ला गोथां बिफाङा बिसोरनियाव गैला। गोथांनि बिफांनि फिथाइखौ जानो थाखाय बिसोरो मोननाय जायासै। बिनिखायनो जेब्ला गोथांनि बिफांनि फिथाइखौ बिसोरो मोनजाया अब्ला बिसोरो अट'मेटिकलि थैनाया बिसोरनियाव फैबाय। मानसिनियाव थैनाया फैबाय जे मानसिया थैनो रोङामोन बेबायदि जों मोननो हायो। आरो बुंदों जे नोंसोरखौ हानिफ्राय लानाय जादों, नोंसोरो हायावनो गोरोबफिननांगोन आरो हासिम गोरोबफिननांगौ मानि बै समसिम नोङो दुखु खस्थ' नोङो सैसोनांनानै गोलोमदै गारनानै नोङो गावखौ जिउ खुंनांगोन। मानोना नोंसोरो इसोरनिफ्राय गोजान जाबाय, मानोना नोंसोर गोथांनि बिफांनिफ्राय गोजान जाबाय। आरो रमारिनि 5:12आव बेबायदि बुंदों जाहैबाय, सासे मानसिजोंनो संसाराव पापआ हाबबाय आरो पापजों लोगोसे थैनायाबो हाबबाय आरो बेबायदिनो संसारनि गासै जाथियानो थैनांगौआव गोग्लैबाय मानोना साफ्रोमबो पाप मावबाय। बेबायदिनो मानसिया इसोरनि गोथांनि बागाननिफ्राय इसोरा जानो होनाय बागाननि फिथाइफोरनिफ्राय गोजान जानाय लोगो लोगो गावनि थांना थानांगौखौ गावनो साननो गोनां जानानै फैबाय। गिबियाव इसोरा जाहोयोमोन, नाथाय इसोरा बेखौ जाहोला। दा गावनि थांना थानांगौखौ गावनो साननो गोनां जाबाय। बे गावनो साननो गोनां जानायाव मानसिनियाव दुखु जारला, जिंगा, सानाय सुनाय, बेबायदिनो बेमार आजार, सैसोनांनाय, थैनाय बेफोर गासैबो फैनायसै। बेबायदिनो दासिम बे मुलुगाव बेबायदिनो मानसिया जोनोम जाजेननायनिफ्राय थैनायसिम
खुनु सान्थि गैयाजासे, सान्थिया दसेल' फैयोब्लाबो पार्मानेन्टलि सान्थि गैयाजासे दसेनि उनावनो गुबुन मोनसे टेनसन, दसेनि उनावनो गुबुन मोनसे जिंगा, दसेनि उनावनो गुबुन मोनसे माबा मोनसे बेबायदिनो जायै मोनसेनि सानखांनायनि उनाव गुबुन मोनसे साननांगौ गावनि थांना थानांगौनि थाखाय, बेफोरबायदियैनो मोनसेनि उनाव मोनसे जिंगासिनाय, मोनसेनि उनाव मोनसे बेमार, मोनसेनि उनाव मोनसे साननांनाय बेबायदि फैनानै मानसिया थैनायसिम बियो सान्थि गैया। बेबायदिनो मानसिनियाव जिंगासिनाय आरो बेरामा फैनायसै आरो थैनायाबो फैनायसै। आङो बारा गोबाव खालामनो सानासै, आङो दिनै बेखिनिखौनो सावरायनानै फोजोबनो नागिरबाय। जोबनायाव नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेटफ्रा नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिबो आगोल नुनो मोनो। नोंथांखौ आङो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आं खावलायबाय। जोबनायाव आंनि गासै गोसो गोरबो इसिंनिफ्राय प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै नोंथांमोननो गाहाम हामलायनाय जासिफिननानै दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। आमेन। गोजोन्थों।